Guys, नै बगामाटिया बगामाटि फैदो सफायबाय बगामाटि फैनायानो थांहोलांनिसो जागा नायबायानो दे थांखांबाय दैलि बगामाटि बेनिफ्राय मन्दिरा इखि दोङो मन्दिरा इ सायाव दुगैनो होलिया तारमाने मानसि थैबाय थायोना दाख्लै बयसो मानसि थैदोंनो बेनि थाखाय दुगैनाया बन्द आरो बैथिंनिफ्राय एन्ट्रि जायो इथिंनिफ्राय फैयो नै नालाय सायाव दङ मन्दिरा थांसै हा नायबाय दे बिराद सान्दुं गोसा बगामाटि बगामाटि गाइस बगामाटि बगामाटि ओइ सिख्लाफोर फैसोदो ओइले बुरि बुरि सिख्ला फैसोदो एकदम बरिया माखादे मोनदो फैनानै एकदम मोजां नांबाय नंगौ एकदम बरिया दुगैनोसो मोनदिया आरो बरिया बरिया लाबायलै दा नेपालि हिन्जावफोरखौ सिखांना लाबाय उस समय में saya denger yo kursi mana sih मोजां kursi mana ini kursi mana ini benar ini kasih dugiben saja जोब्बाय सिरिलि जरा जरा फैबा गाहाम र जोंनिया मु आरो सिंगल मेंगेले फेदी बायदो फैदो गुदलायबाय लावखौनो बालनि